দিলে এবার ইউপিপিএল ভোট দিলে এবার ইউপিপিএল বিজেপি সরকার আনিলে আজি শান্তি আহিল নিরাপত্তা আহিল আর উন্নয়ন এটা দিশত আজি গতি করিলে এই কারণে 17 বছরের তেখেতসকলের সরকার আর 3 বছরের ইউপিপিএল সরকার আজি আপনালোকে তুলনা করক কিমান শান্তি আর কিমান আরামত সবে আছে ইয়াত দুর্গা পূজা হয়ে গল দিওয়ালি হয়ে গল ইমান সুন্দরকে উদযাপন হয়েছে ক্রিসমাস হয়ে গল ইমান সুন্দরকে উদযাপন হয়েছে কালি ঈদ হব খুব সুন্দরকে উদযাপন হব কোনো এটা প্রোগ্রাম পিছই না থাকে সান্তালী সকলে দাসাই ফেস্টিভেল করেছে হিন্দী বাকি সকলে ছট পূজা করেছে কোনো এটা উৎসব ইয়াত আজি অশান্তি হওয়া নাই খুব শান্তিরে হয়ে আছে এই পরিবেশটুকে আমি বিচারিছো এই পরিবেশটুকে ইউপিপিএলে বিচারিছে এই পরিবেশটুয়ে আমার প্রত্যেকজন মানুহে বিচারিছে যি অঞ্চলত আমার মা দেউতা দাদা ভাই সকল থাকে এই অঞ্চল শান্তি নিরাপত্তা সদায় থাকিব লাগিব এইটো হল ইউপিপিএলৰ লক্ষ্য এই কারণে শ্রদ্ধা রাইজ আজি মই আপনালোকক এইখিনি কথা কই ধন্যবাদ জানাইছো মানগোনাं रायजोफोर नोंथांमोना बुजिजोबखाबाय जोंहा एमपि बिथाङा जोबोद मोजाङै बुंलांदों जोंनि रावावनो जोंनि थांखिया बे ओनसोला मालाबाबो गोग्लैसोनानै थानो नाङा खेबथाम 17 बोसोर बिपिएफ सरकार लाबोबाय बे बिपिएफ सरकारनि दिनाव माखासे खामानिया जानांगौमोन बेयाव जायाखिसै माखासे खामानिफ्रा आदा आदा जानानै थाजोबबाय मोजाङै खामानिफोरखौ मावफुंजोबाखिसै ओंखायनो सालाकाथि ओनसोला सानो जे जोंसो बयनिख्रुइ गोग्लैसोनाय नामा होननानै दा नोंथांमोना जि जेंनायाव मोगा मोगि जादों बे गासैबो जेंनाखौ सुस्रांनो थाखायनो बे ओनसोलाव इउपिपिएलनि जि खामानि मावनाय बेखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनांगोन दिनै बेवहाय जोंनि जिखिनि दैदेनगिरिफोर बिथांमोना बुंनाय बायदियै जोङो लामाखौ बेवहाय लुनो लासै लासैनो लामा बानायनो हमदों कालभार बानायनो हमदों स्कुल बानायनो हमदों अडिटोरियाम लुनो हमदों रायजो राजानो नांगौ थानसालि लुनाय बायदिसिना खामानिफोरखौ जों लासै लासै आखायाव लादों दा बेवहाय आरोबाव गोख्रोङै मावनो थाखाय नोंथांमोना जोंखौ थुलुंगा होनांगोन मानोना आइ आफा रायजो राजा नोंथांमोन बे गोलाव सम संग्रामनि उनाव दिनै बिटिआर गोरोबथाया फैबाय बे बिटिआर गोरोबथायाव बड'फाया बुंलांनाय बायदियै जोङो दिनै साहा सेरफाङाव बुरलुंबुथुरनि साहा सेरफाङाव क'क्राझारनिफ्राय लानानै सिमलुगुरिसिम लखिमपुरनि जोंनि गामिखौ सोनो हानायनि मोनसे थासारि फैबाय खोला सेरफाङाव जोङो दिनै माने बर' कसारी वेलफेयार काउन्सिल मोननो हाबाय जेखौ बड'फाया निलासल होनदोंमोन आरो बेनिफ्राय दिनै कार्बि आंलंनि खामानिया मावफुंजानो बाखि बेखौबो जोङो नारा नाथा नाजागासिनो दङ दा नंखायनो नैबे समाव जिखिनि आद्रा थालांनाय जोंनि गामियारि रायजो राजाफोरखौ जौगाहोनाय जोंनि माइ दुब्लिफ्राव दैनिफ्राय लानानै गासैबो सुबिदा होनाय फरायसाफ्रा मोजाङै लेखा फरायनो मोननाय जायफोर लेखा गोरों बिथांमोना माबा नङा माबा मावनानै जानायनि खाबु होनाय दिनै दाउ अमा फिसिनाय जि दानाय बायदिसिना मोजां मोजां इन्डास्ट्रि गायसननाय बे हाबाफारिफोरखौ जों आखायाव लादों नाथाय बे बाथ्राफोरखौ बिपिएफआ मालाबाबो सानाखैमोन दिनै जोंनि गोरिब गुन्द्रानि न'खराव जोनोम जानायब्लाबो मोजां मोजां फरायनाय फरायसाफोरखौ जोङो कचिं होनायनि बेबस्था खालामदों बेखौ बिथांमोना मालाबाबो सानाखैमोन दा नंखायनो सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय लानानै क'अपारेटिभ ससाइटिनिफ्राय लानानै सासे सासे फार्मार आबादारिनिफ्राय लानानै सासे सासे जि दाग्रानिफ्राय लानानै साफ्रोमखौबो डाटा बेस खालामनानै मदद खालामनो थाखाय जों आवगायगासिनो दङ दा नंखायनो नैबे सरकारा जौ जुवाखौ मोजां मोनग्रा सरकार नङा नैबे सरकारा बेले बेजेखौ लुबैग्रा सरकार नङा नैबे हान्जाया नैबे हान्जानि दैदेनगिरिफ्रा समाजखौ मोजां मोनग्रा हारिखौ मोजां मोनग्रा हारिखौ अनसायग्रा हारिखौ सिबिग्रा आरो हारिनि इयुनखौ नोजोर बोनानै दिनै राजखान्थियाव फैनाय दैदेनगिरिफोरसो दा